हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो मोननैसो आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा बे भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर बे आपकामिं मिउजिक भिडिअफोरा मा आरो जों बेखौ बबे प्रडाक्शन एबा इउट्यूब चेनेलावहाय नुनो मोनगोन। स' बेफोरखौ मिथिजोबनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर। स' लोगोफोर आपकामिं मिउजिक भिडिअफोरनि गेजेराव गिबि आपडेटखौ होनो सानदों आं। स' लोगोफोर जेसि नार्जारी प्रडाक्शन एबा जेसि नार्जारी इउट्यूब चेनेलावहाय जेसि नार्जारी बिथांनि गोदान मोनसे हिर' नाम्बार 1 मुंनि मोनसे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां हिर' नाम्बार 1 अफिशियेल बड' मिउजिक भिडिअ जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जेसि नार्जारी बिथांजों लोगोसे फ्रेसमिथा बसुमतारी बिथांमोनखौ। स' लोगोफोर जेसि नार्जारी बिथांनि हिर' नाम्बार 1 आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो। ओमफ्राय नोंथांमोना सोर नायनो थाखाय जानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलनि आन्दारावबो गोदान मोनसे निउ इयारनि स्पेशल बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलनि आन्दारावहाय फैनो गोनां बे आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सिम कार्ड बादि। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअ जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे दैजि बसुमतारी बिथांमोनखौ। ओमफ्राय लोगोफोर दायो आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलनि आन्दारावहाय फैनो गोनां बे सिम कार्ड बादि अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ लोगोफोर। स' लोगोफोर बेनिनो शुटिंनि माखासे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो देखायनो हानि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। आंनि आखाइ फारनैया नोंखौनो बरायगोन फै नों सना खाथियाव गोबाना लागोन आंनि गासै जिउ नोंनिनो जाखागोन लै आगै फैगौ बैसागाव थि खालायबाय नोंखौनो लायगोन आंनि मेगनाव नोजोर होनानै नाय नों आगै नुगोन नोंनिनो सावगारि। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।